Good morning, welcome to my YouTube channel. दिनै जों मोनसे unknown place आवहाय visit खालामहैनो नागिरदों। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो गोसोबा नायलांबाय थादो। Let's go. दा जोङो मालखौ रेडि लाजोबखाबाय। स' बाहाय दङ जोंना दावदै एक प्लेट लाबाय। बेनिफ्राय एबाव मैगं बस्थाया बहा दोनजोबखोलै? माइरं एसे लाबाय। बाव टेन्टनि स्लाइस बेग दै लाबाय। स' गाइस गारिफ्राबो रेडि जाखाजोब्बाय नै बङाइगावनिफ्राय माखासे लोगोफोर फैबाय। गासिबो रेडि जाजोब्बाय गारिया। दा नै दै बथल खानो जायगा नागिरगासिनो। रेडि जाबाय। आरो नैबाव बङाइगावफोरनि लोगोफोर दङ। रेडि जाबाय नै बाराफ्रा फुल फिटिं जाजोबखाबाय गासिबो। जाहारबारनिफ्राय स्टार्ट खालामगोन। सोरबाफोर इउनियन बेंकआव फैसा बख'नानै बख'फैनो हागोन जाहारबारियाव। जाहारबारि बाजार। बयलार लाबाय मासे। गोथां लांथ'सै दा मोनायाव मावखायसै। स्टार्ट खालामबाय। थौ ओंखारबाय। लेट्स गो। थौ दावदैखौसो बावलांसैमोनलै। हाबाब जायो आं बानायना होगोन दे। ओंखारबाय दा जाहारबारिनिफ्राय माखासे सिगां लांगोरबायलै। दा थांगासिनो खालासिनि लास्ट गामि मोननोसै आरोना। बे लास्ट गामि जाहैबाय खालासिनि लास्ट गामि। फरेस्ट बिफां लायो जाहारबारि रेन्जनि फट'कपि डिभिजननि आन्दाराव गोलैयो। वार्निं होनाय दङ ट्राफिक रिंजन। दा बेनिफ्राय सेरमांगा नांबाय स्टार्ट जाबाय। बेनिफ्राय नांजेनबाय सेरमांगाया हाग्रायाबो बेनिफ्राय स्टार्ट जाबाय। एबारे ओरैजाय सेरमांगा बैजोंहाय दैनि बारा गैया आरो एखेबारे बाव बेलासियाव मोजांथार बेरायनो जायगाया बार नांना गोजोननो। बेनिफ्राय न'आवहाय लाबोनाय जायो सेन ग्रेबेल बाला। जोंनिया बाहाय एसे सुबिदा बायदि आरो खाथिखाय बैग्रियाथ' मोनजोब्बाय नै। हा? औ सहैखायो। गोजौजोंनो थांसै। थांगासिनो थांनांगौ बिदिनो लामाया गोरान आरो मा बुंनो सेरमांगा होनदों जायगा। दा नोंसोरखौ सहैबा खोन्थानोसै लोगोफोर जायगाखौ माबायदि जायगाया। जों थांगासिनो दं माखासे लोगोफोरा सिगांग्रोबाय हिमालय गोजाना जोंना जाहैबाय पालसार 150 बोरायबाय बेबो अनेकनो। ओमफ्राय जों लासै मोसौ बोराय थांनाय बायदि थांसै। माखासे फैबावगासिनो दं। दावदै लांजोबा गैलालाय मोनजाखागोन सेस। एखेबारे बिफां सिं खना खनला हेब्रे हेब्रा सालायजायो गारिबो सालायफैजायो। खिन्थु जिपसिफ्रा थांजागोन आरो एखेबारे अट'फोर थांजायो आरामसे। एखेबारे जायगाया दा फुरा ड्राइ सिजोन नालाय ओंखायनो फुरा रानखाव जाजोबो आरोना। जेब्लाना नों बैसाग गदनि मोसौआव गांसो जाफैनो
Terus kan si Maya lo. Are rasta tuh. जोंना मायाव गोलैयोमोनलाय रायमनायाव गोलैयोना रायमना नेशनेल पार्कआव गोलैबाय जोंनिया बे जारबारिया ससे बैसिम नांफैयो आरोना दा गाइस 6 नाम्बार गट मोनबाय फुरा नै अखा हानायनि सम्भाबना जादोंदांलै माथो बोथोरालाय 6 नाम्बार गट बियो ओइ गोथां थाङा जाहैबाय फरेस्ट बिट जोंनि हाखौ नायो 6 नाम्बार गट जाहैबाय बेयाव एबारे हाग्रा सिं सिं फुरा बिदिनो भिजिट खालामनांगौ सम सम गोसोफ्रा सान्ति जायो आरो टेनसनफ्रा खारो ओमफ्राय न'आवल' थाबाय थाजाया ओंखायनो दस्रा जायगायावबो बेरायनांगौ लामाया मोजां सालायनो खिन्थु स्लिप जाबाय गांलाब जागोन आरो दा गारि बोराय हमलेट ओंखारफैलायबाय आरोना गाद्रा जिं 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 होथारसैलाय गाइस फाइनालि जों सफैबाय दा लालबाथि हाजोआव हाजो गावलाबो होननानै मिथियो बेखौहाय 8 नाम्बार स' जायगाया जोबोद मोजां सोरबाफोर फैनो गोसोबा भिजिट खालामफैनो हागोन कन्टेक्ट खालामनानै स' जों दा केम्प लुनायनि बेबस्था लानोसै बङाइगावनि लोगोफोर दङ जोंनि जारबारिनिफ्राय 6 जनसो ओमफ्राय बङाइगावनि 7-6 जनसो दं आरोना स' गाइस फ्रन्ट केमेराजों नोंसोरनो देखायनो आं बेक केमेराजों देखायफिननि फुरा अमा बेदर माखासे ओंख्रिनि सेक होनायनि आरो नै दंखायो एखेबारे बे नङाबाथ' उन्दुनो ओंखारखाया नालाय लाबोखादों नै बेयाव जाहैबाय सामब्राम बानलु माइरं बयलार मासे लाबोबाय गोदाखानाय नैबे गोथां लाबोबाय मासे दा केम्प खालामनायनि एसे बेबस्था लागासिनो खुख्रिया लाफादो गथाबो नांगोन ना गोथां खुन्थिया गायनायनि बन जरायनो थाखाय लायनो थांबाय बन गोरानखौ लायसै गोरानखौ लायनो नागिरदों हेल' गाइस दा जोंनिया रेडि खालामगासिनो टेन्ट बायसान्सनि अखा हायोबाखौ ट्रिपाल खोबनो थाखाय आरो टेन्टआबो जाखाजोब्बाय जोंना गासिबो अर सुबाय दा सेक होनो थाखाय टेन्टआ मोनब्रै जाबाय मोनसेया स्टेन्ड गाज्रि जानानै गैया खालामनो मोनासै आरोना सेक होजोबनोसै दे नै बयलार जिन्दा और है एक और बे बयलारालाय अबेसिम खारनो हालाय माखासे दुगैबाय नै फुरा जायगाया हेवी खाना और ये क्या है भाई बानायगासिनो बिथांमोना
उन्दुनायनि जगार सगार एखेबारे जाजोबखाबाय नै अराबो सेखानायनि होजेनबायानो नै अमा मजा थेनाबो जाखाबाय नै दे जोंना संनायावसो ना दे नोंसोर बानायगासिनो गानाय है माथो बुंबावनो जायगायाथ' लकेसना हेभि हाजो गावलाब होनो बेखौ हाजो गावलाब होनो 8 नाम्बार लालबाथिबो होननाय जायो सोरबाफोर भिजिट खालामफैनो हागोन फैनोबा एखेबारे बरियाखा जायगायालाय दुगैखांबाय नै गुसु ना दे दा रेडि जाबाय जोंना नै पुरा बरिया जाखाबाय सेक होनायनि माखासे ओंख्रि एवनायनि माखासे गोदाबाय मेरिनेट खालामनानै मजा सेक होनोसै आरोना गाइसमोन दा नै मेरिनेट खालामसै चिकेनखौ एसे माबा होबाय बानलु पाउडार होबाय गरम मस्ला होबाय मिट मस्ला होनोसै संख्रि होखाबाय दाखौ लगायसै मजा वाव बरिया जाखागोन आरोना थाव गोथां होनांगौमोन ना एसे थाव गोथां होबा एसे मोजांसिन जायो बरिया मिथिखायो दा जों बानायना गोथाव जायो होननानै बरिया गोजा होनबाथाय मिथिखायो जारबाथाय दे जाथ'बाय दा उनाव नुसिगोनलाय अमा सेक होबाय ओंख्रि संनायनि रेडि जाजोब्बाय एखेबारे खर'सिदा आरो बिहा फैखानायमोन ना नाथुर फ्राय ना